खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै एप्रिल 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मावनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। समाजावबो मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआबो बांनो हागौ। मावनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। समाजावबो दिनै मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिमा बिफानिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। मावनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ। समाजावबो बयजोंबो मान होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो बिसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गियाननि आंखाल जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायैयाव गोसोआव उन्दाबो फैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उरां फारां जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोद मोजां गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन मावलांनाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआव पजिटिभ साननाय फैनोबो हागौ धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरोन्थि जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उरां फारां जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव उनदाहाबो फैनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानो हागौ बिमा बिफानिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोबां खामानियाव मुखुबबो थानो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन
बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।